प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि खामानि मावनायखौ मोजां मोननानै सा 11 बारग' जीएस बिथांमोना आखाइ गोरोबफैदों। मख'नो गोनांदि लाइमोनफोरनि इयुननि थाखाय इउपिपिएल हान्जाया गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै मैया टंला फरायसालिमा, खैराबारि फरायसालिमा, डिमाकुसि फरायसालिमा आरो बायदि बायदि फरायसालिमाफोरनि फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बायदि बायदि बिफानाव थानानै खामानि मावबोनाय बारग' फरायसा बिथांमोना इउपिपिएल हान्जायाव आखाइ गोरोबफैयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव सा 11 लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ गोरोबफैयो। गुबैयै आखाइ गोरोबफैनाय लाइमोनफोरनि मुङा जाबाय टंला फरायसालिमानि फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि दुफां बर', भेरगाव फरायसालिनि फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि सुसिल कासारि, कटन मुलुगसोलोंसालिनि बारग' बर' लिरगिरि आफादनि गाहाय सुजुगिरि लोमसार बर', टंला फरायसालिमानि फरायसा आफादनि बारग' लेङाइ नेहाथारि रबि साहा, खैराबारि फरायसालिमानि फरायसा आफादनि बारग' लोगो आफादगिरि दैमालु बसुमतारी, सिमलागुरि फोरोंगिरि हान्जानि आफादगिरि दुखारु दैमारि, डिमाकुसि फरायसालिमानि फरायसा आफादनि बारग' हारिमु नेहाथारि चन्द्र बर', टंला फरायसालिमा दालाइ बनसुनि बारग' नेहाथारि देबज्योति साहारिया, टंला फरायसालिमानि बारग' दैदेनगिरि रन्जन बर', खैराबारि फरायसालिमानि बारग' बर' लिरगिरि आफादनि नेहाथारि ध्रुब बर' आरो फानिरि दखरा एबसु बारग' हारिमु नेहाथारि मैद्रोमसा बर' बिथांमोना इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै मैया आखाइ गोरोबफैयो। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो मिरु लाइमोन गांखंनि इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि इरागदाव ब्रह्म, मिरु लाइमोन गांखंनि इउपिपिएलनि नेहाथारि रमित स्वर्गियारि बिथांमोनजों लोगोसे गोबां जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना नुजाथिनायाव जानानै थाङो। नायथाव खौरां मानो होनना बुङोब्ला जोंनि इउपिपिएल हान्जायाव माखासे फरायसालिमाफोरनिफ्राय बारग' स्टुडेन्ट अर्थात जीएसफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बेखायनो जोङो बिथांमोनखौ जोंनि हान्जायाव जों बरायनानै लादों गोसो गोथारै। आरो बेनिफ्राय जोङो दिनै बिटिआर ओनसोलाव जि माने सोलायनाय, बे सोलायनायनि थाखाय मानव गेदेर भिजनारि लिडार प्रमद बर' सारा जाबायदि सुबुंनि थाखाय जाबायदि सुबुं सम्पति दानो थाखाय जाबायदि इयुथफोरखौ माने डेभेलप खालामनायनि थाखाय जाबायदि बिथांखि लादों, बेबायदिनो जोङो जोंनि लाइमोन गांखं इउपिपिएलआव थानानै जोंबो बे चिफ सारनि जाबायदि भिजन, बे भिजनखौ जाफुंसार होनायाव जोंबो थोजासे हेफाजाब होबाय थादों। आरो बेबायदिनो जोङो जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ माबायदिहाय जोङो डेभेलप खालामनो हागोन आरो बेनिफ्राय जोङो जोंनि आथिङाव माबायदि गसंनानै जोङो जोंनि थांना थानायनि राहा लामाखौ खालामनो हागोन, दानो हागोन जिउखौ, बेबायदि जोंनि इउथ इउपिपिएलआ बेबायदि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। दा जायखिजाया जों बिटिआर ओनसोलाव बर्तमान जोंनि जि सरकार फैनायनि उनाव गोबां सुख सान्तिनि गेजेरजों जोङो बर्तमान जिउ खुंनो हानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय 2020 सननि सिगांनि जि सरकार सालायदोंमोन हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव, बे सरकारा सानफ्रोमबो सासे नङा सासे मानसि थैनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय 2020 सननि उननिफ्रायनो जों बेबायदि मानसिखौ जों नुनो मोनाखै। आरो गाज्रि जि इयुथफ्रा थांनाय जि माने सरकारनि दिनाव जों नुनो मोन्दों माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ जाबायदि जौ जुवा बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय, खिन्थु दा सरकार सोलायनाय लोगो लोगोनो बेबायदि आखल आखुनिफ्राय जोङो एसे डेभेलप जानायखौ जों नुनो मोन्दों। आरो जोंबो इयुथ हिसाबै जोंबो बे बिथिङाव जों नोजोर होगासिनो दङ। जिहेतु दिनै बे दिनै इउपिपिएल हान्जायाव जिहेतु जयनिं जाखो, बे दिनै जोंनि हान्जायाव 7टा फरायसालिमाफोरनिफ्राय दिनै जइन जाफैदों बारग' जीएस अर्थात आउट गोयिं स्टुडेन्टफोर दिनै टटेल 12 जन स्टुडेन्टआ बा बारग' स्टुडेन्टआ दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बेनिनो टंला फरायसालिमा आरो बेबायदिनो डिमाकुसि फरायसालिमा आरो गसाइगाव फरायसालिमानि बारग' जीएसफ्रा जोंनि दोलोआव हाबफैदों आरो बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै जों बरायनानै लादों। दा दिनै जोङो बहुद बाख्नायनो गोनां बिथांमोनखौ
जे जोंनिनो बिटिआर सिङाव थानाय माखासे कलेजफोरनि जे बारग' जिएस आरो बारग' दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै इउपिपिएल हान्जायाव बिथांमोनहा फर्मेलि जयेन जाबाय। दा बे खुब बाख्नायनो गोनां हाबाफारि होननानै बुंनांगोन। खार'ना जाहैबाय दिनै बिथांमोनहा बुजिदों जे बिथांमोनहा कलेजाव मावबोदों हिसाबै सासे दैदेनगिरि जाबोदों हिसाबै हयथ' बिथांमोनहा मोजाङैनो मिथिगौ जे फैबाय थानाय समाव सोरनि नेतृत्व सोरनि लिडारशिपआव थानानै खामानि मावोब्ला जायजों संग खालामनानै खामानि मावोब्ला गावसिनि भबिष्यतआ जाहाथे फिउचाराव साक्सेस जायो बेखिनिखौ हयथ' बिथांमोनहा मिथिनो हादों। जायनि थाखाय बिथांमोनहा दिनै इउपिपिएल हान्जायाव माने बिथांमोनहा दिनै बाहागो लाफैदों। साबेसे जितु इउथ जितु जिएस बिथांमोना जितु हाबफैबाय बे साबेसे हाबफैदों? दिनै जों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा जोंनो हिसाब होनाय बायदिब्ला गासै 12 जन 12 माने जिएस जेनेरेल सेक्रेटारि जाबोनाय बिथांमोनहा दिनै हाबफैबाय आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां बिदिनो कलेज लेभेलाव माने माखासे आउटगोयिं स्टुडेन्टफ्राबो दिनै बिथांमोनजों जयै बाहागो लाफैदों। जितु नोंथांमोना लाइमोनफोरनि सायाव मा बुंनो सानो जितु इउपिपिएल देरहाया माबोरै खामानि मावबाय थादों लाइमोन? आं दा मिरु लाइमोन गांखं इउपिपिएल हान्जानि मावफुं आफादगिरि हिसाबै खामानि मावनो मोननानै खुब गोजोननाय मोन्दों। खार'ना जाहैबाय जोंनिनो बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जे बिथाङा जे लाइमोनफोरखौ लानानै माने भबिष्यतखौ नुदों जे दिनैनि लाइमोनानो गाबोननि साफा नोगोरारि, दिनैनि लाइमोनानो गाबोननि समाजखौ नेतृत्व होगोन। दा बे हिसाबै जाय प्रमद बर' सारजों जाय क्ल'ज थानानै खामानि मावदों हयथ' बिथांमोनहा मिथियो, जायफोर मावाखै बिथांमोनहा हयथ' बाहेरानिफ्राय बहुतखिनि खोथाखौ बुंनो हानाय। नाथाय दिनै जोंनि सरकारा लाइमोनफ्रा जाहाथे गासिबो बिथिङाव माबोरैबा जौगानो हायो बेखिनि हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे दिनै जोंनि समाजा बायदि समाजनि गाज्रि थासारि जेरै ड्राग्स जुवा बिदिनो गोबां माने निसा बेसाद बाहायनाय बिदिनो ससियेल मिडियाफ्राव बायदि खोथा गाज्रि कमेन्ट होनाय गाज्रि भाषा बुंनाय दा बेफोरखौ माबोरैबा जों चेन्ज खालामनो हायो नामा बेखिनि खामानिखौ जों मावबाय थादों। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे इजि आर्निंआव जों सोनारनानै थाया, जे गावनो माबा मोनसे मावनानै जिबनाव गावखौ जाहाथे इस्टाब्लिश खालामनो हायो बे असिलायैनो जों खामानि मावबाय थादों। गिबियावनो एसएम निउस बड'सा आरो आर'नाइ रादाबनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आंनि मुङा दुफां बर', एक्स-जिएस टंला कलेज। थिग बेबायदियैनो माखासे कलेजनिफ्राय जोङो दिनै जाय बिथांमोनाखि कलेज समावहाय इउनियनाव थानानै कलेजखौ दैदेनबोबाय, जोङो गासै ज' जानानै जे जोङो फैबाय थानाय समाव जे जोंनि समाजनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय जोङो माबा मोनसे गावखौनो कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन नामा बेखौ जोङो नोजोर बोनानै दिनै जोङो मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांजों जोङो दिनै अफिसियेलि जइन जादों। जों खोब गोजोननाय मोन्दों सार बिथाङा जोंखौ गनायनानै जे जोंखौ जे खामानि मावनायनि जे मोनसे प्लेटफर्म बे प्लेटफर्मखौ जोंनो होदों। जोङो बिनिखायनो खोब गोजोननाय मोन्दों। आसा फारिदों जे फैबाय थानाय समाव जाय बिथांमोना कलेज समावहाय मोनसे फरायसालिमाखौ हाजार फरायसाफोरखौ दैदेनबोबाय, थिग बेबायदियैनो फैबाय थानाय समाव बे मोनसे गुनखौ लानानै जाहाथे जोंनि समाजनि ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो हायो, जों बेखौनो मिजिंथिनानै नैबे थांखिखौ जोङो लानो थाखाय जोङो सिगांबोबाय। थेंक इउ। नोंथांमोना दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय। जोङो बे समाव जोङो गासै 12 बारग' जायफ्रा पास आउट, गसाइगाव कलेजनिफ्राय जोंहा एक्स-जिएस, फेरगाव कलेजनिफ्राय एक्स-जिएस, खैराबारि कलेजनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बारग', थिग बेबायदिनो माखासे डिमाकुसि कलेज बेफोरबायदिनिफ्राय जोङो दिनै ज' जानानै जोङो सिगांबोदों जाहाथे इन फिउचाराव जोङो जाहाथे मोजां खामानि मावलांनो हायो। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय थाबाय। थ' जोङो बे इउपिपिएल दलाव जइन जानायनि गुबै थांखिया जाहैबाय जेनेबा जोङो आवगायनिफ्राय जेनेबा लिडार हिसाबै कलेजआनो जा सिगां जिखुनु कलेज स्कुलाव फरायबोनाय समावनो जिएस हिसाबै जों खामानि मावबोदों। बे हिसाबै जोङो गावनि लिडारशिप कुवालिटिखौ लानानै बे प्लेटफर्मावबो बा नै पार्टियावबो बेफोरबायदि गावनि कुवालिटिखौ लानानै साबसिन हामसिन खामानि मावगोन होननानै जोङो गावनि गोसोआव बिलिफ लानानै जों थांखि आगबारिबोदों आरो। फंबाय आगोलाव बबे कलेजाव जिएस? आङो भेरगाव कलेजनि एक्स-जिएस।